Welcome to back Sumin Bro Vlog channel. Nोंथांखौ गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों बरायफिनबावबाय। थ' नै दिनै आङो बिचआव फैदो साम' नागिरनो। साम' ओंखारदों होनदों, साम' नागिरनो फैदोंमोन। नायनोसै मोनोना मोना। नै खागोराव दैया रानजोबदो। दैया रानजोब्बाय नै। साम' दं होनालै इयाव नै। गोरलैथार। दैया रानदो तामान। दैया बगरसे दोङो फिसा आरो साम' बेफोरो गोदोरानो इयो नै। फिसा नागिरबाय दोङो। माने इफोराव मोनो आरो दैया मोजां रानबोला इ साम'आ दाब्ला दाब्ला। नायनोसै मोनोना मोना आंबो। गरसेल' मोनबाय गिदिर। दिनै बारा ओंखाराखै, माब्लाबा तामान बुरजा ओंखारखायो एकदम स्र' स्र'नो। Ini gaya yo, nilai tunggu. Isi udah nih. Karga. Sampai deh. Ini lah masuk. Jangan tuh no, udah gua nggak. Ini yuk dulu nih. Dabla ये Banggra ini empuwa sainaya janaya starfish. Starfish apa ya kan? Starfish. Starfish.
मारै हाया नै उlah ओंख्रि गोमाखो औ आथिं गोनाङानो आथिं गोनां साम' लेंगिरि जोंनिया साम'स दङ ओमफ्राय आथिं गोनां फै जाबाय फै स्टार फिसालै नै मारै थाबायनाय स्टार फिस बेलथायना बानायदो मारै मावगोन आथिङा Starfish. Guys, video ini takai sini se nanti video apa di bentuk please komen aja nai. Ada jadi channel aku dan please channel ke subscribe kalam. Kaca tanah bel icon itu tunai aja belanda dan video karena obrolan nanti tampilin notification ini. Ini takai sini se bye bye.